हेलो लोगोफोर गुड मर्निं आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायहरनाय थाबाय स' लोगोफोर नै दिनैहाय आङो जास्ट ससेबाबो आंनि ओंख्रि संनायखौ देखायलांगोन आरो लोगोफोर जा गरम ना भिडिअफोरखौनो दाना बानायनो बाग्रा जाबाय मानो होनबाखि बिराद गरम ना नालाय फुंनिफ्रायनो सान्दुं रोहो रोहो आरोना जोमैबो हबजोबखानाय ओरैबायदि अखा हाहां जायो ओमफ्राय हाया आरोना बिराद गरम दा ओंख्रिसो संगासिनो दं आं लोगोफोर नै दरखंआव बिदि साजायना दोनबाय आंनि लोगोफोर आरो ओरैनो न'आ कालार गैयाबाबो साजायनायखौ गारा आरोना साजायजोब्बाय आं दा खावगोन र' फारसेथिं ओंख्रि संगासिनो दं फारसेथिं ओरै गुबुन मोनसे न' फारसेथिं फैदों आरो आं थारमाने बै मोनसेहाय न'आवसो संगासिनो दं ओरैजाय जों थाग्रा रुमथिं फैदों आरो लोगोफोर ओमफ्राय बेयाव बिबार साजायबाय आं बै माबामोन गांग्रिंमोन आं गोदो माबा लायोमोन आरोना क्लासिकेल ओरैनो खोमसिनिहाय गुसु जानाय समाव बानायो रास दोनग्रा नैबे चार्जार बक्स ओरैनो ससेबाबो लासाबबाय आं लोगोफोर नैबेखौ आङो गावनि आखाइजों सुदों लोगोफोर स' माबायदि नुदों नै गावनि आखाइजोंनो सुनाय आरोना नैबे कभार जाबाय सिङाव दं आरो दा ओमफ्राय कभारखौबो गावनि आखाइजों सुदों सिनिखौबो गावनि आखाइजों सुदों थ' बिदिब्ला आंनि रेसिपिखौ नायनोसै नै गथ'फोर थाबाथाय आरो मा लेथ्रा जाजोबखायो नालाय बेखौबो आं माबा बथलखौनो बानायदों नै गरमहाय गरम आजां गाजां गरमखा लोगोफोर स' माबायदि नुदों लोगोफोर आंनि साजायनायखौ कालार गैयाबाबो साजायबाय आङो नै आं दा आलुजों सबाय बिमाजों ओंख्रि संगासिनो दं दिनै मिरामिस आरोना पुर्निमा ना माबा नांनाय दं आरो लोगोफोर ओंखाय जाया जोंहा ओमफ्राय थिथा केरेला एवगासिनो दं आरो बेखौबो फ्राम फ्राम एवबासो जायो आंहा बारा एवखांबाथाय जानो बायोसो लोगोफोर मिनिदोंसो नोङो लेखा फरायनो थिनबाय आङो फराया थ'थ' बिदिब्ला रेसिपियाव थांसै थाइजौआबो सिरिजोब्बाय नै मोननानै खावसे गेसाव जादों थाइजौआ लोगोफोर आवगोल गेसावानो नङामोन नै दा गेसाव जादोंहाय मानोथाय नै थाइजौआ अन्थाइ खोबायनो लोगोफोर सिगाङाव हासोमोन आरो ओमफ्राय अखा हाबाथाय गादलिन गुदलिन जायो नालाय अन्थाइ खोनांबाय दंबावोसो मोननानै सिरिजोबो आयु माबायदि बोथोरलै नैबे बाराखैहाय बिबारा मोनबायहाय
थुब्लि थुब्ला एकदम नैबे आलु फिसा एवनाय जोंनि ओंख्रि आयु लेथेर फिथेर नायलाय लोगोफोर नै गथ'फोर थाबाथाय नै गय खावसे लोगोफोर आङो थारमाने बिदानि फिसालानि दै सारनाय दं आरोना बेखौ जाहोनो नागिरदों बुरिफोरखौहाय दा गय खावनो नागिरदों आं लोगोफोर मा फैयो समफोर आं खाथाया दहाय देखायनाया खावसे खावखांबायबा आं दा नैखौ खावनांगौ गरमि खावनोसै गोलोमफ्रा टेट नों लायाबो आयु हालाहां खयबार जाबनांगौ लोगोफोरा बिदिब्ला दोनसै सोरबाफोर निउ नायदोंब्ला अननानै लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामना हो टाटा लोगोफोर बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसै भिडिअखौबो आपल'ड होबाय थानो हायाखै आं लोगोफोर मानो होनबा लोमजानानैसो दं मानसिया खावनोसै